खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 आगस्ट 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरबा खाथि सोमोन्दोनि सुबुंजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि नुजाथिगोन। जिंगाया बांगोन। गोसोनि टेनसना बांगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो मोजां। जेबो गोदान खामानिखौ आखाइ दाहोथ'। हारसिं थानो गोसो जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोननाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। हारसिं थानो गोसो जागोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनै साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैयाव जिंगाया बांसिन जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि बेमार आजाराव गोग्लैगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। समाजाव सुथुरा बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मानहानि जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननाया देबार नांगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। बहाबा थांनांगौ दंब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम जागोन। जाब्रबथायनि आसा दङ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन।
सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोगो लेवा बांगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन समाजनि खामानि मावनो खाबु मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा। मकर राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां नाथाय गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा रायखोमा जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा फालांगियाव खहा जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अदेबानि गुबुन सुबुंजों एना एनि फैनो हागौ सोरजोंबा रायखोमा जागोन गुबुनजों बांनाय बुंनायानो गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।